Putulani halla kamay sala. Nah, ini ba laki ba tayo tangnan nga. Hey guys, good morning and welcome back to my YouTube channel. Logo for mane Gwrbw somni logo for dini se mane hopta ramza biar logo for vlog bunai ya. Logo by the way raizun thanggasin munche ride warna. Oti munche special jagasim thanggasin जों दायो लोगो बिनि थाखाय आं सानबाय जे ब्लगखौ एसे बनायसनसै नङा बा स' आं नायनाय हिसाबै नोंथांमोननो एसे देखायनोसै मा जागाय बे लोगोफोर रायजों थांसै आरो ना ओमफ्राय लोगोफोर लेट्स गो टु अरुणाचल प्रदेश माने बहुत दिननि उनाव दिनै मोनसे राइड लादों आरो ना माने लोगोजों आंजों थ' लेट्स गो जों नै माने फाइनाली जोंनिया बर'नि आर्जेन्टिन दिलासा बसुमतारी गासिबो सिनायखागौ जानो हागौ नङा होमबा माने दिलासारखौ लोगो मोनबाय माने जों लोगोफोर अरां सफैबाय आरो ना लोगोफोर दायो जोङो अलमस्ट 60 किल'मिटारसो जों दायो कमप्लिट खालामबाय ओमफ्राय दायो जोंनिया आरो दंबावो आरो ना 60सो नङा ब्र' 46 जागोन ना जोंनिया लामायावनो जोंनिया ब्र'खौ लोगो मोनबाय आरो ना मोजां मोनबाय ब्र' बोरै खबर सबर मोजाङानो खबरा नोंना बोरै थिगानो दिनैनि राइडआव आंजों लोगोसे दङ जोंनिया नै डेभिड भाइ इजा मा बुङोलै मोखां बोखारलाय नुवाखै मानसिखौनो बे जादों नै जोंनिया इसे दायो थांसै थ' बाय बाय फाय दै बिदि लानोसै आरो ना लोगोफोर दायो जों माने एसे सुसु ब्रेक लादोंमोन आरो ना ओमफ्राय लोगोफोर दिनै माने राइड खालामना ओरैबायदि मोजां नांदों ना ओइ बेसे लिंग्राया हासुनो लिंग्राया माने डेस्टिनेसनखौ सानना राइड खालामनाङा राइडखौ मोजाङै इन्जय खालाम जास्ट थांबाय था इन्जय लालां लोगोफोर फिल खालाम राइडखौ माबा मोनसे बेलेग फिलिंस दे आं लोगोफोर बुंनो हायाखै आरो ना आं बुंनो रोङा माने आं ब्लग बनाया गोबाव जाबाय ना बिदिखाय बुंनो रोङा बे आं मोजां नांदों गिदिर बेरायना लोगोफोर बायला जों मोनसे जोंनि डेस्टिनेसनसिम माने जोंनि डेस्टिनेसन दायो माने मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा तो लोगोफोर दायो जोंनिया माने टोटेल 105 किल'मिटार डान जाबाय ओमफ्राय दायो जोंनियाव दसे माने फट' थिखांनो थाखाय एसे रेस्ट लादों आरो ना माने ओरैबायदि बरिया जागा लोगोफोर ओमफ्राय लामाखौ ओरैबायदि हिट ना लामाया माने आनबिलिभेबल आरो ना जोंनिया मेंजोबाय मिथिया मेंजोबाय जों माने जोंनि फट' थिखांनाय जोब्बाय माने 1000 तासो जों फट' थिखांबाय नङा होमबा ओमफ्राय नै नियाव सेफटिनि थाखाय ओरैबायदि बरिया मोनसे माबा दोङो टार्निंआव आरो ना बे रडा माने इन्डियानि भितरावनो एक नम्बर बायदि नांदों आं मस्त जोक मारा Gegarno tangbay. Roko. No. लोगोफोर दायो जों जोंनि डेस्टिनेसनसिम सफैबाय ओरैबायदि बरिया जागा लोगोफोर आं बुंस'नो हायाखै आरो ना ओमफ्राय फैना नागिरा ओरैबायदि फट' आरो रिल्स ओरैबायदि बिजाब बिसोर मा जाखोलै बाय दायो जों आरो मोजांनिख्रुइ मोजांसिन जागासिम थांगासिनो थ' देखायलांगासिनो गासिबोलै Mesra mesri खायलें खुलें दायो जों माने गोजौनिख्रुइबो गोजौसिनाव सफैलांबाय थाबाय माने नै दा बिनिफ्राय फुरा भेलिखौ नुयो आरो ना जोंनि आसाम भेलिखौ ओमफ्राय आरो जों सायाव दाखोबावनोसै बहुद बरिया जायगा आसरित माने फुरा शिलंनि बेयाव फिलिंस मोनो आरो ना आरो जायगायाबो ओरैबायदि बरिया लामायाबो Putulani halla kamay sala ini ba laki ba tayo tangnan nga लोगोफोर जागोन ना ओरैबायदि बरिया जागा माने पुरा इउ टार्न आरो ना हिनाव नै पुरा 360 डिग्री ओमफ्राय बिराद गोथौ लोगोफोर माने नोंथांमोना शिलंनि फिल लानोबा नैबे जायगायाव फैनो हागौ माने बहुत लकेलावनो बिराद मोजां जायगा दङ नैबे जायगानि जाबाय माने नोंथांमोना माबानिफ्राय माजबातनिफ्राय अरुणाचल जाना फैनांगोन आरो ना भैरबकुन्द'आव माने माजबात टु भैरबकुन्द' र'डआ ओरैबायदि बरिया लोगोफोर आं माने दिनजों मिथिबाय आरो ना माने आं दायो जों थांफिनसैलाय पुरा डेस्टिनेसनसिम भैरबकुन्द'सिम थ' जेरावबो दा लाखिला आरो ना पुरा होलांसै
नैबे जाबाय बेस्टलि ओमफ्राय नैयाव बहुद जोंनि माने बर' फिल्म बहुद शुट जाबाय दे बेयाव जागोन नायनो वाव माय गड आरोना आनबिलिभेबल ओरैबायदि समायना जागा माने केमेरायाव बारा एडजास्ट जायाखै माने केमेराया माने एक्सप्रेस खालामनो हायाखै बिनि जागाखौ ओमफ्राय नोंनिया नों बोरै नुखोब्रा केमेरा हागौखाय नों बोरै नुखो मोजां नुदो बोरै नुदो बुङाबो आरो बुङालै बेखौ नों बेखौ बोरै नुदो बुङा मानसिया बेखौ रायज्लायना लाब गैया बिदि सों सोला जाम्बि बे बाइकखौ एसे कर्नारिङाव एसे दाबायनोबा थ' नोंथाङा बे जायगायाव फैनो हागोन राइडारफ्रासो मिथिगोन नङा कर्नारिङा मा नङा होमबा ओरैबायदि मजा नङा होमबा ओरैबायदि गार्लस गैयाबाथ' ओरैबायदि कर्नारिं मारिगोन दिनै लोगोफ्रा आरो दिनैथ' RPM पुरा 8000 सायाव दङ आंनिया माने आरोना पुरा थ' बायदा जों थांसै पुरा सिद्दा अरुणाचल माने भैरबकुन्द अके दे